खुलुमबाय। बे बाटासिपुर हालामनि बा सा धिखियाजुलि ओनसोलाव गिबिसिनै गायसनजानाय बे बाटासिपुर मिलन गेजेर फरायसालिनि जि 25 बोसोरा बुंजानाय जायखौ रुफाथि बोसोर मायथाइ होनना बुंदों, बे थारैनो मोनसे मेहेरगोनां हाबाफारि जादों आरो बे ओनसोलाव बेनो गिबिसिन फरायसालि आरो बे गासै बेसेबांबा फैलाव हालामनि फरायसाफोरा बेयावनो फरायफैजोबो आरो थांनाय 25 बोसोर बैसोआव बा 25 बोसोरसिमाव बेयाव बेबायदि इसिं दाथाय गैयामोन। रायजोफ्रानो गावसोरनो गुफुं खालामनानै फरायसालि गायसननानै बिनि न' बां बिनि फोरोंगिरिफोरखौ लाखिनानै बिथांमोना बिहोमा होबोदों आरो दिनै फैयै फैयै 25 बोसोराव बे फरायसालिया सोरखारजों आजावजादों आरो बियो सोरखारनि अनसुंथाइ बा रायजोफोरनि जि बिहोमा बेजों मोनसे नायथावथाव मोनसे महर मोनफैनो हादों आरो बे फरायसालिया बे ओनसोलाव सोलोंथाइ फेहेरनायाव मैखोम मोनसे बिफाव लागासिनो दङ आरो बिनि बारग' फरायसाफोरा दिनै गोबाङानो जाफुंसार जानानै गाव गावनि आथिङाव गसंनानै बा जिउ दैदेनलांनो हादों। बे फरायसालिया जे स्ट्रागोलजों फैनायखौ जों खोनानो मोनदों, बेनो जाय खामानिखौ बे ओनसोलनि बे हालामनि जायफोर गेदेमा बिथांमोना सानखांजेनदोंमोन जे सुबुं समाजनो जिउ दानायाव सोलोंथाइया मोनसे गोनांथार मोनसे आयदा, जे बिनि फरायसाफोरा जुदि सोलोंथाइ मोनाब्ला बिसोरो खोमसिनि लामाजों हान्थिनो गोनां जागोन। जे सोरांनि लामा लाबोनोब्ला बेयाव जे फरायसालिनि गोनांथि दङ, जाय बिथांमोना सानखांजेनदोंमोन बा जाय बिथांमोना बेखौ गायसनजेनदोंमोन बिथांमोननि बिहोमाखौ थारैनो मख'नांगोन आरो बेथन गैयालासेनो दान बान्था गैयालासेनो जाय फोरोंगिरिफोरा गोलाव बोसोर बेयाव बिहोमा होलांबाय, फरायसाफोरखौ फोरोंलांबाय, फरायसाफोरनो लामा दिन्थिबाय, सोरांनि लामा दिन्थिबाय, बिथांमोननि जि नागारसारनाय बेयो थारैनो बाख्नायथाव।